आरो गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आं बोजोबनि नेहाथारि नंगौ, नाथाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैबाय। जोंनि बोजोबनि आफादगिरि मानगोनां डक्टर अनजलि प्रभा दैमारि बिथाङा दिनै हरखाबै बिपिएफआव जे हाबबाय, बे बाथ्राखौ आङो एक्सुवेलि हाबनायनि एसेल' सिगां मिथिदों। रैमालि मुसाहारि जोंनि बोजोबनि पाब्लिसिटि नेहाथारि बिथाङा आंखौ 11 बाजिसोआव फन खालामदोंमोन आरो बुंहरदोंमोन जे जों सिगांबो जोंनि बोजोबनि आफादगिरिया जिकुनु मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबोब्ला जोंहा आपत्ति गैया, जों बेखौ सावरायखादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो थांनाय 10 आगस्तआव जे जोंनि एग्जिकिउटिभ बरमायाव जादोंमोन, जों बेवहाय मोनसे रिजलिउसन लादों। जोंनि आफादगिरिया जोङो बिपिएफआव हाबसिगोन बे बाथ्राखौ होननानै बियो आंनो खोन्थाहरदों। अब्ला आं बुंदों आंथ' माथो मिथिया, माथो रिजलिउसन लानाय अबयसे मिटिङाव आं गैयामोन, अब्लाबो आं सोंहरनाय जादोंमोन जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बोजोबनि नेहाथारि बिथां बालिका नार्जारिनाव। अब्ला बिथाङा बुंदोंमोन मात्र जोंनि बोजोबा जितु एनडिएफबिखौनो सापर्ट खालामनो होननानै दाजानायखाय बिपिएफआव बांसिन एनडिएफबि दङ, बेखायनो बिपिएफखौनो जों सापर्ट होसिगोन होननानैल' बुंदोंमोन। नाथाय बेवहाय जइन जाथारगोन एबा हाबथारगोन बाथ्राखौ सानसेबो बुङाखै। थिग दहाय 11 बाजियाव रैमालि मुसाहारिया जे आंनो फन खालामना बुंहरबाय जोंनि पाब्लिसिटि नेहाथारिया, अब्ला आं एसे गोमोहाबदोंमोन आरो गोमोहाबनानै आं बुंदोंमोन आंखौ मानोथो मिथिहोआखै नोंसोरलाय, बे डिसिसनखौथ' आंखौ मिथिहोनांगौमोन। अब्ला बुंदोंमोन जों खामानिया जाफुङैखाय मिथिहोआखै। आरे आंखौ नेहाथारि होनना बावबाय नामा नोंसोरो? आंखौथ' नोंसोर मिथिहोथारनांगौमोन, गुबुनखौ मिथिहोआबाबो, ओरै होननानै बुंदोंमोन आं। अब्लाथाय बुंबाय जे खामानिया जाफुङाबा एसे उसुबिदा जागोन होननानै जों मिथिहोनाय जायाखैमोन। दाबो जेबो नङा, माने दिनै आफादगिरिया 11 निफ्राय 12 बाजिनि गेजेराव बिपिएफआव जइन जासिगोन, बे बाथ्राखौ बुंहरबाय। आं जोबोद दुखु मोनदों। मानो होनोबा जोंनि बोजोबनि जितु मावनो गोनां खामानिया थारै राजखान्थि हान्जा नङामोन। बिथाङा राजखान्थि हान्जायाव हाबनाय लोगो लोगो बिथांजों लोगोसे दा जोंनि माखासेयाबो खिथु खिथु थांफाबाय थानाय आं नुहुरबाय। बेखायनो आंनि थांखिया, आंनि मावनांगिया राजखान्थि हान्जायाव नङा। आं राजखान्थि हान्जाखौ बारा मोजां मोना आरो मोजां मोना हिसाबैनो आं बर' जाथिनि मावनो ओंखारदोंमोन ससियेल अर्गानाइजेसन होननानै बोजोबाव। बेखायनो आं दिनै जोबोद दुखु मोननानै आं सिदा सिदि बुंहरदों रैमालि मुसाहारिनि सिगाङाव, बिदिब्ला आङो रिजाइन होसिगोन बोजोबनिफ्राय। मानोबा आङो राजखान्थि हान्जाखौ मोजां मोना। आं रावबो राजखान्थि हान्जायाव आं हाबाबो आरो थायाबो। आं सासे बर' बिमा हिसाबै आंनि मोखाङाव जि खामानि नुयो आं जोंनि ओनसोलाव खामानिफोरखौ मावलांगोन। नाथाय आङो राजखान्थियाव हाबनानै आं जेबो खामानि मावा, बे आंनि थांखि नङा। आं बे बाथ्राखौ रैमालि मुसाहारिनि सिगाङाव दहाय फनाव बुंहरनाय जादों आरो बेखौथ' आंथ' एसेबो मिथिथारा। आं जेब्ला फेसबुकआव सावगारिखौ नुबाय, माने जोंनि बिपिएफनि मानगोनां आगुनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' सार आरो नेहाथारि प्रसान्त आरो लोगोसे आबोदनि आफादगिरि बिभारानि आरो लोगोसे जोंनि बोजोबनि पाब्लिसिटि नेहाथारि रैमालि मुसाहारि एखेलेगे जनाय आं मोनसे सावगारि नुनो मोनदों। आरो सावगारिखौ नुनानै गाहायाव आं फरायनो मोनबाय, माने बिटिआर रिभिउ खालामनायनिसो बे मिटिङा। आं दुखु मोनबाय। माबोरै रिभिउ जाखो? इमप्लिमेन्ट जायाबासिनो मा खामानिखौ लानानै रिभिउ खालामनो ओंखारखो बिथांमोना? आरो बे थांखिखौ आं डाइरेक्ट बिथांमोनखौ सोङाबासिनो अब्लाबो आं जोंनि जिल्लानि नेहाथारिखौ बुंबाय, बेवहाय नों थांफादोंमोन नामा? अब्ला बियो बुंबाय औ आं थांफादोंमोन। होमबा नोंसोर बेखौ बर'मानि 10 आगस्तनि मिटिङाव डिसिसन लाखादोंमोन नामा, रिजलिउसन लाखादोंमोन नामा? बिटिआर रिभिउ खालामनायनि खोथाखौ लाबोनायनि मोन्थायानो गैया, रिभिउ खालामनायनि मोन्थायखौ बबेनि मोनखोहाय नोंसोरलाय? आं बे बाथ्राखौ लोगो हिसाबैनो बुंहरदों। आरो आं दुखु मोनदों, जाय खामानिया एकरल' जादों, इमप्लिमेन्टआनो जायाखै, बेखौ माबोरै रिभिउ खालामनो नागिरखो? आं एसे दुखु फोरमायबाय आरो बेखिनिखौनो। जायफोरखौ जोङो साना हसिया दा मावथों। मानो होनना बुङोब्ला बे बिटिआर रेकर्डआव खालि बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि एनडिएफबिनि मानगोनां जोंनि गासैबो मोनब्रै संगठननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिबो सागान दङ। रन्जन दैमारि, जाय 34 बोसोर बर'नि उदांस्रिनि थाखाय नांबोनाय, गबिन्द बसुमतारी, थिरेन बर' सावरायग्रा बिथांमोननि सागान आरो लोगोसे जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि सागान,
इसेबां जोंनि फोथायजाथाव सुबुंफोरनि सागान थासेयावबो जि एसे मोनबोदों बेखौनो जों इमप्लिमेन्ट खालामालासिनो जे रिभिउ खालामनो नागिरदों आं बेखौ बिराद दुखु फोरमायदों। बेखिनियानो आफादगिरियानो जिहेतु थांबाय राजखान्थि हान्जायाव आरो लोगो आफादगिरिया अबयसे बहाय आफादगिरिनि बिबानखौ मावगोन नंगौ, अब्लाबो आंनि गोसोआ नैबेनो आङो राजखान्थि हान्जाजों लोब्बा लानानै आं खामानि मावनो गोसो गैया आरो दिनैसिम 1992 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय नैबे जोंनि बर' वुमेन जास्टिस फरामा खुनु राजखान्थि हान्जाजों लोब्बा लाबोआखैमोन। इलेक्सनफोरावल' जों मरेल सापर्ट होदोंमोन आरो बिनि थाखायनो आं दिनै जोंनि आफादगिरिया बिपिएफआव हाबनाय लोगो लोगो आंनि गोसोआ दुखु मोननानै आं बहाय बोजोंनि नेहाथारि हिसाबै आं थानायखौ आं लुबैयाखै, आं रिजाइन होगोन आरो आं बेखौ दहायबो जोंनि पाब्लिसिटि नेहाथारिनि सिगाङाव फनाव बुंहरखानाय जादों।